भिडिअ आंनि बे टट' फाग्ला इउटुब चेनेलनि ओंख्रि संनायखौ नायदोलाय। अमाजों मैथाजों संनो नागिरदों नालाय, दायो नै मस्ला होनोसै। मस्ला मस्लि दायो हरसिगोन। जेब्लाबो गोथाव मोदोमगोन अब्ला बेदर हरसैलाय। नायलां दायो बेदर होबाय। थाथोंसै बेखौ दसे खोबनानै हालदै आरो मस्ला मस्लि ओंख्रि होनोसै। दायो हालदै होसिगोन। मैथा ओंख्रि जागोन नालाय बारा हालदै खमबाबो जायो। बेनिफ्राय संख्रि हरसिगोन। मैथा ओंख्रि नालाय एसे बुरजा नांगोन। दसे खोबथ'सिगोन। दायो बोखारबाय। उरसिगोन। बुरिया साइज जाबाय। जाथावथाव नुग्रोखाबाय दानो। दायो मैथा होसिगोन। मैथा बिलाइबो एसे दोनदों आङो। दै होनानै जाथावथाव जासिगोन। नायलां जोबजासे आंनि ओंख्रि संनायखौ माबोरै सङो, गोथाव ना थावा। दायो खोबथ'सिगोनलाय। दायो उरबावनोसैलाय। जाथावथाव नुथारो। दायो थबसिनि दैखौ मस्ला मस्लिखौ होबाय। एसे गारलायबावनोसै। अब्ला जाथ'बाय। दाहाय नायदोलाय। हेल' गाइस, नै दाना गोदौबाय। बरिया टेस्टि जाबाय। खांसिगोन दायो। मोनासो नालाय बियो, आं ओंख्रि संदों हारसिङै जानो गाइसमोन। अब्ला नायलांदो अमा गोरान आरो मैथा ओंख्रिया माबायदि टेस्टि जायो। नायलांदो। हेल' गाइस, नै दायो दुन्दिया होबाय। खांसिगोन नालाय आराम दुन्दिया होबाय। दायो जाबाय। बरिया टेस्टि गोथावनो। एसेनोसै गाइसमोन, जोबजासे नायलां आरो मोजां नुयोबा लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट, शेयार खालायनानै हर अननानै। मोजां मोनोब्ला एसेनोसै गाइसमोन।